गुड इभिनिं लोगोफोर जोङो दायो लादांगुरियाव दं आरोना ओमफ्राय लादांगुरिनिफ्राय नैबे न'निफ्राय जोङो दायो बेरायनो थांनो नागिरदों आरो माबायावहाय बलांगुरि खाथियाव मोनसे जायगायावहाय बेरायनो थांनो ओंखारदों जोङो दायो ओंखारलांबाय थानोसै 3टा जाखाबाय नै 3टानि बारबाय 4टासो जाबाय नामा दसे बेरायना फैलायनोसै ओरैनो थास्लायस्लाय खाथियालाय माबा 3 किल'मिटारसोल' गोजान जागोन नामा किल'मिटारसोल' गोजान जागोन नायलांबाय थादो बिदिब्ला नोंसोरबो बे समायना बिबार बागानखौहाय बिराद माने बे बिबार बागाना सासे मानसिनिसो न' आरोना सासे मानसिनिसो न'आवनो बिराद मोजां माने बिबारखौहाय साजायनानै दोनदों आरोना गावनि न'आवनो बिराद मोजां साजायदों बेखौ नायो आरो बयबो बिदिनो थास्लायस्लाय दसे बेरायहैयो दाखालि थांखांबाय जोङो ओमफ्राय दाखालि थांदोंमोनब्लाबो मोनानायखाय मोजां नुजोबाखसै ओमफ्राय दा न'आव थांनो ओंखारबाय नालाय जोङो थांनोसै बारा गोबाव सम गैला बेनिखायनो दिनै सानावहाय बेलासियाव एसे बेरायना फैनोसै होननानै थांनो ओंखारबाय आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो जि जायगायाव फैदोंना जोङो बेयावहाय मोनफैबाय नै फैसोयो दासो फैगासिनो दं नै मानसिफोराबो जों थिग टाइमावनो लोगो मोनफैबाय आरोना दिनै जों गेटथिं हाबलांनि आं देखायहरनि र' थिं आं देखायलांबाय थानि फारसेनिफ्राय आं लालांनि दिनै नै ओरैबायदि साजायखानाय आरो नैबे फुख्रि नै बै आरो बिल्डिं सिगांखै थाबायरा नैबे लामाजों हाबलांबाय थानोसै आरोना लामाथिं दा जोङो लामायाव थाबायलांगासिनो दङ बेनिफ्राय दा जोङो थांगोन बै बिल्डिंसिम थांगोन आरो पार्कबो दङ पार्क बानायनाय बिबार बागान बेफोरखौ जोङो नायजोबगोन आरोना दिनैहाय थाबायलांगासिनो जोङो नै ओरैबायदि लामायाबो ओरैबायदि गोलावखा बिराद गोलाव लामायाबो माने साजायजोबखानाय आरो बै नै बिल्डिङा ओमफ्राय नैबे फुख्रि आरो बेनिफ्राय थालिर नै थालिराबो माबा बेलेग रोखोमनिसो थालिरा फुल थालिर खोमा नायनो फैसोयो बेलासि जाब्ला बेरायनो फैयो बेनिफ्राय नैबेयो औवा गुफुर नैबेयो औवा गुफुर आङो खोन्थालांबाय थानि र' नैबे थाल दंफां ओरैबायदि समायना माने बिराद समायना आरो आङो दा भिडिअ लाग्रोनोसै ओरैबायदि समायनाखा बेनिफ्राय नै ओरैहाय जोङो दा मोनहैथ'वाखैयानो फान्थावाबो गिदिरथार नै नैबे लामा आरो न'आव थांनाय लामा ओरैबायदि समायनाखा जायगायानो फैबाय थानो लुबैलायो नैबेयाव फुख्रि दङ नैबेयावहाय नायानो गोजा गोमो गोथां आरो न'आव थांगोन जोङो दा नैबेयावबो बिराद मोजां
ओरै नायग्रोनि दे ओरै नायग्रोनि न'खौ दा नायसिगोन दा बानायसिगोन नैबेखौ गासैखौबो देखायजोबग्रोनोसै आङो दायो बेयाव फुख्रि दं आरो नाया नै बेबायदि माने जमा जमा मानसिजोंसो खाथि खाथि फैसिनो नै नैबेबो औवा गुफुर ओरैबो साजायनाय दंजोबो आरो नै साजायनाय दंजोबो अन्थाइफोरबो गिदिर गिदिर दङ सोरबा सोरबा नायनानै फैखांबायानो खोमा नै दानिया जोङो नैबे दलं दङ बे दलङाव हाबहैनोसै आरो ना नैबेयावहायबो नै दंफांनि जिरायजायो आरामनो कालार फोनना दोनदों नैबे दालिम दंफां खोमा दालिम नैबेखौबो ओरैबो लाजोब आरामनो गासैखौबो लाजोब ओरैहाय जाबाय मोनसे सानाव नुबायना बिराद मोजां मोनबाय दाखालि मोनानानै नुवाखै ओरैबायदि साजायना दोनदों समायना औवाफ्राबो औवाया फिसा फिसा जाबाय बिथिंबो बानायहांदों दोनथ'दो दे गेम नायदोलै जाबाय जाबाय सिजोब्बायलै नाया नाखौ साबायगोन हाबलांजोब्बाय ओरै ओंखारलांनायखौबो जाबाय गाखोलांनोसै आं दाना बिल्डिंआव गाखोलांनानै नायनोसै
बिल्डिं गोजौआव गाखोफैबाय नै दहयनि न' मोजां नुहुरनाया नै बिबार गोजा आरोखि बिल्डिं गोजौआवनो ओमफ्राय दानिया गाखोखांबाय बिल्डिंनिफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय बिल्डिंनि बै खिथु उनावहाय उनथिंजाय बेयावबो बिबार बागान दङ आरोना बेयाव थांनोसै आरो जों दानो नैबेनि न'आ गाहायनिफ्राय गोजौथार नै बिबार गायजोबनाय दङ नै बिराद समायनाखा आरो ओमफ्राय नै बेयो सिथ्ला बायदि आरो जिरायग्रा जिरायो बेयावहाय मालाय स्कुटियाव जिरायना मेथाइ जागासिनो नैबे लामा दाउस्रि आथिं फुल फुला मा फुलथाय सफुलालै आंनि फिथाइ बारग्रायाब्रा दानिया नै बिल्डिंनि उनथिंजाय थांगासिनो आरो जों बा बानलु फाग्लाबो दंलायो जि मोजां मोजां नैया जिरायग्रा बिथिंबो सिथ्ला बायदि टाइल्स गोजा गासिबो नालाय जिरायबाय नै उनथिंजायबो बिराद समायनाखा नै बेखौ नायनो एसे ओरैबो ओंखारबाय दानिया नै फट' लाखांबा नै उनथिंजाय आरोना बिल्डिंनि उनथिंजायबो बिराद समायनाखा नै फुख्रि दङ दानिया थांनोसै गोलोमजोब्बाय बिराद गरम मोनबाय न'आव थांनांसिगोन मोनालायबाय सिजोब्बाय गस्लायानो गोलोमनानै फट' लाखांबाय दानिया थांनो ओंखारनोसै आरोना थांहोलांसै जोङो नै गालांनोसै दिनैनि थाखाय गालांथ'नोसै दानिया जों थांबाय थानोसै फै नै बेनो लामायाबो ओरैबायदि गोलावखा बिराद गोलाव लामाया साजायखाजोबनाय नालाय साफाथारनि फुल बिबार सिरिनाय बिलाइ सिरिनायफोरखौबो सिबबाय थाखायो आरो बे साफाखा दासो सोरबा फैहोलांदों सोरबा थांबाय
दानिया नायखांबाय फैबाय न'आव थांसै दिनैनि भिडिअ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर